Hezamara RD block ni bising khobjak 13 simna tokma kari ni bisingo buskangni November talni chini shalmariwa tipramo thani bukhakti kaisa kotor lukuthum pandani kokpirna bagai bubagrani tuidul mungbai 13 simna tokmakari amsayo bike tai malkhungbai ongkhonai hini saka tipramo thani tangphangkra porimol deborma je tini norok marking jeta khaitong mani tam norok tini marking ro khaitong jakha hoitoba nongni buskango bike 15 20 ta nukha tamna tui amda hake tini जों दिनै माइकिं खायमानि फाइनाय 12 तारिख नभेम्बर याखायबा खोनासंनाय हिनमानो दिनै टिप्रामथा पार्टी बाय कायसा लवाजिजाक आस्तबल मैदानो कायसा कतर मा मास ग्यादारिं होननानै थांथंगो ओ ग्यादारिं ओंखा सिनि हामसा हा याखायबा दफानो हामजाक माने बिसिंतै जों जतन पालबाक्सा खाबाक्सा खायजों आरो थांलायै सिनि जेटा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन सिनि जे दफा 19 दफा त्रिपुरा राज्यनि जों जे खुंथाय बारा सिनि मानथाय ओ मानथायनो साननानै बागै जों पालबाक्साखाय जों आन्दोलन खाय सामिलंमानि बिसिंतै जोंनो तैदलैजों 2021 सिनि त्रिपुरा हास्ते हाबांनि जे एडिसि बुबाग्रानि लवा जिमुंबाय टिप्रामथा पार्टी ताबो बर्तमान चालुगै दङ बो फाइनाय 2023 बो चिनो बासिरिनानि बागै हानसानि बारेनि बिसिंतै 2023 विधानसभा निर्वाचन रुकसावैनो अब आवायमुं पान्दा जों फाइनाय डिसेम्बरनि फार्स्ट उइकआवबो दिल्ली जन्तर मन्तर जों अबहायकेनो पालबाक्साखाय थांनाय अब चिनि पार्टी हाई लेभेलनि डिसिसन अबनि बागैनो जों चिनि सिमना हेजामारा जों तिनि अरो जों दुइटा सेक्टर फैका कायसा बरकाथाल आमचाइनि सेक्टर कायसा चिनि हेजामारा आइन सिमना सेक्टर जों ताबुक फाइनाय 12 तारिख ओ नभेम्बरनि याखायबा सनै जत जों कुरुम कुथुमखाय थानसाखाय चिनि हातै दफा थानसाखाय जों बानसिनानि चिनि तिनांगो बाहायके बानसि थानान बागैनो जों तिनि अब जत लुकुरकनो रांसाखाय ताखुपाय रांसाखाय बुकुसंनो खाबाक्सा खा थानसाखाय अंखरनानि बागै जों खा गाहामबाय त्रिपुरा मथानि हिङै जों आवायमुं आवाय दं nini sinimu आनि सिनिमुं अ आमचाइनि नखरसा दखानि कामखाय दङ कुलेन्द्र बर्मा